एवफ्रामना दोननाय बेयो मोनायावहाय हांसोजों खुमब्राजों मोनायावमोन आरोना। हेलो गाइस, गुड मर्निं। आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थालायबाय हरदासा चेनेलनिफ्राय। एक्टिभ थानो हाया बिराद गोबावसै आरोना, दा फैलायबाय आरोना माखासे खारन थाखाय एक्टिभ थानो हायाखै आरोना, इउटुबाव बारा भिडिअ होनो हायाखै। दा दिनै होनो सानलायबाय आरोना। दिनै एसे मोजां होनसैलाय आरोना गाइसमोन। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै कमेन्टजों लोगोसे होलांबानो जाबाय आरोना गाइसमोन। लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो आरोना। दिनै भिडिअ होनो गोसो जादों आरोना, एक्टिभ थानो हायाखै ना माखासे खारन थाखाय आरोना इउटुबावहाय। दा अखा हानानै बिदि हालोद जाबाय नै, दासो अखा हालांबाय आरोना, हाबावगोनदां नै। बैयाव गायनो मोनासै माइखौ देग्लाय अखा हायैनि थाखाय। दा बेयावहाय सबाय खुबैबाय आरोना, बे सबाय खुबैजोब्बाय। ओमफ्राय दहाय मै होदोंमोन, मै होनायाव नै दा अखा हानानै दंस' नांलायबाय। मा जागोन आरो बिदि। दा बाबाया बेखौनो दैखौ जावलायना होदों आरोना, बेखायनो मोजां नुदों नै ओरै सोमखोर सोमखोर ओरैहाय। ओमफ्राय अख्राङावहाय जोमै दाखा दाखा आरोना नै। ओमफ्राय दा बिदि खोदों आरोना नै, दै थांनो हायैनि खोथेबाय आरोना। ओमफ्राय दा बबेजों जावलायबाय आरो ओरै ओरै खोथेजोब्बाय आरोना नै। दा बेखौ मै होजोबनांगौ आरोना, नङाबा दाउथुआ हले साफा खालामखागोन आरो। खुबैजोब्बाय आरोना बेयाव सेस, दाउथुआ हले दोनखानाय नङा। भिउआ बिदि जाना दं दिनै। अखा हानानै बोरैबा सिनारि जाबाय। हांसोफ्रा मोसौ खान्स्रि एरलु जादों मालाय सोरगिदिं देखायनायाव। दिनैहाय संनाय खावनाया आंनि माबा आरोना, संनांगौ खावनांगौ आंनि आइडिया आरोना दिनै। आंनो संनांगोन आरोना दिनै, आं देखायनि मा संनांगोन आरो आं। सारियावहाय मोनायावहाय एवफ्रामना दोननाय हांसो बेदर दं आरोना, एवफ्रामना दोननाय बेयो मोनायावहाय हांसोजों खुमब्राजों मोनायावमोन आरोना। ओमफ्राय नै दा जों माने बाबाजों आंजोंल' आरो न'आव, बाबाथ' जानाय नङा। बेखौ एवगोन आरो आं, जिखुनु जाया बेखौ एवगोन। बेजों लोगोसे दालि जल संसै आरोना, दालिया सानैजों थोगोन नै। दालि जल खालामसै, हांसो एवनोसै, बाबानो ना एवनोसै आरोना आङो। बाबायानो मोदोम सादों, नायाबो मासि बुरजा मोनथाय नायनो आं। नाया बेखौ एवगोन आरोना। होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै होमबा गाइसमोन। बारा गोलाव बानायला आरोना आं दिनै भिडिअखौ। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन गाइसमोन। बाय बाय।